हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं दिनै इंस्टाग्रामनि निउ फिउचार मोनसे निउ ट्रिक लानानै फैदों। नोंथांमोना जाहाथे स्किप खालामालासिनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङो जेन। जानो हागौ नोंथांमोना इंस्टाग्रामाव माब्लाबाफोर रिल्स भिडिअआव रिमेक्स खालामफेरदोंमोन नामा? खालामाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लानो दानिफ्रायनो नोंथांमोना रिमेक्स रिल्स खालामनो नोंथांमोना हानाय जाहैसिगोन। अब्ला नोंथांमोना स्किप खालामाजासे आंनि भिडिअखौल' जोबजासिम नायलाङो जेन। टिकटक एबा लाइकि भिडिअफोर बायदि नोंथांमोना डुएट खालामनो हागोन। नोंथांमोना नायलांबायल' था। थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना गिबियाव इंस्टाग्राम एप्सखौ अपेन खालामनांगोन। आंबो अपेन खालामबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गाहायनि रिल्स भिडिअ जेराव नोंथांमोना रिल्स भिडिअ नायो बेयाव थुनांगोन। नै गाहायनि बेयाव थुबाय आंबो। 1 मिनिटनि गेजेरावनो नोंथांमोना सोलोंनो हागोन लोगोफोर। जोबजासिमल' नायलां। बे मोनसे रिल्स भिडिअ। बे भिडिअजों नोंथांमोना जुदि डुएट खालामनो गोसो दङब्ला अब्ला नोंथांमोना भिडिअनि आगदा साइडजों लाइक कमेन्ट शेयार बेनि गाहायाव 3 डट नुदों जानांगौ। बेवहाय नोंथांमोना 3 डटआव क्लिक खालामदो। क्लिक खालामबाय। अब्ला बयनिख्रुइ गाहायाव नोंथांमोना सेभनि गाहायाव नोंथांमोना रिमेक्स दिस रिल्स बिदि मोनसे अपसन नुदों जानांगौ। रिमेक्स दिस रिल्स बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो। आंबो क्लिक खालामबाय। स्टार्ट निउ भिडिअ। नेटआ एसे स्ल' बेनिखाय आंनिया एसे प्रब्लेम जादों। लासैनो जागोन। बिब्दि नुजागोन लोगोफोर। अब्लानो नोंथांमोना गोसो बादियै रेकर्डआव थुनानै रिल्स भिडिअखौ डुएट खालामनो हासिगोन आरो लोगोफोर। रेकर्ड खालामनानै पस्ट खालामनायखौथ' बयबो मिथिखागौ लोगोफोर। ओंखायनो भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं।